जोङो नोंथांनिफ्राय माखासे खोथा मोनथिनो नाजाबावगोन जिहेतु दायो जों सावरायगासिनो दङ भैरबकुन्द बियाबनि बिजाथि गबिन्द बसुमतारी आरो थांनाय 5 बोसोर बिटिसिनि डिपुटि चिफ मानगोनां बिथांजों जों सावरायगासिनो दङ। आं नैबे समाव मोनथिबावनो लुगैदों जे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बाथ्रायावनो आं नोंथांनियाव मोनसे सोंथि सोंबावनो लुगैबाय बा मोनथिनो लुगैबावबाय जे आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों बिटिसिआव माने फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बेबायदि राननाय जायो बा दोननाय जायो। दा बेबायदि बाथ्राखौ आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों आरो बे बेलायाव जुदि नायोब्ला नोंथांमोना थांनाय 5 बोसोराव सरकार शासन खालामनाय समाव बेबायदि फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास होनानै बबेबा हारिफोरखौ खालामदोंमोन नामा नोंथांमोना? माननीय चिफ मिनिस्टार बिथांनि बे स्टेटमेन्टखौ आंबो खोनादों। बिथाङा सासे जोबोद मा बुंगोन एक्सपार्ट स्मार्ट पलिटिशियान एक्सपिरियेन्स पलिटिशियान आरो सासे मोजां स्टेट्समेन। किन्तु बिथांनि बे स्टेटमेन्ट बिटिसि सोमोन्दै बिथाङा जिखिनि कमेन्ट होदों बेयाव सैथो गैया। मानोना जों थांनाय हयथ' सिगांनि सरकारनि समाव माबाफोर जादोंबा आं बेखौ बुंनो थाङाखै। किन्तु जों इउपिपिएल हिसाबै थांनाय 5 बोसोर जिथु सरकार सोलिदों बेवहाय जों रावखौबो माइ गाब जुजाइ हिसाबै जों बासिख्लायाखै। सरकारनि जेसेबां आसनि बे गासैबो जातिनि सुबुंफोरनो होदों। जोंनि नोजोराव जोंनि बिसाराव जोंनि एडमिनिस्ट्रेसनाव बिटिसि ओनसोलाव फार्स्ट क्लास सिटिजेन सेकेन्ड क्लास सिटिजेन बेबायदि होननाय गैया। जों गासैबो समानैनो दं, समानै गोरोबलायनानै दं। जोंहा 26 कमिउनिटिस दं बिटिसि ओनसोलाव। बे 26 कमिउनिटिसआ जों उइथ इकुवेल स्टेटास इकुवेल रेसपेक्ट आरो इकुवेल अपरचुनिटि लानानै जों थांनानै थादों। दिनै बिटिसि सरकारा बेबायदि दृष्टिभंगिजों गासैबो जातिखौनो समान होननानै समान नोजोरजों खामानि मावदों, समान सुबिदाखौनो होदों। बेनिखायनो जोंनियाव फार्स्ट क्लास सिटिजेन बा सेकेन्ड क्लास सिटिजेन होननाय गैया। खिन्थु बुंनो थाङोब्ला आसामावसो बिटिसिनि बाहेरावसो जों बे फारागखौ नुनो हायो। खारन जों नुदों जे ट्राइबेलफोरखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै बा माइनरिटि कमिउनिटिनि सुबुंफोरखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै दिनै आसामनि गुबुन पार्टआव बिटिसिनि बादै गुबुन पार्टआव बेबायदि ट्रिटमेन्ट होनायखौ जों नुदों। बेनिखायनो जों रावबो जातिखौ बे बेकवार्ड जातियानो जा बा फरवार्ड जातियानो जा जनसंख्या गोबां जातियानो जा जनसंख्या खम जातियानो जा रावबो जातिखौ जों सेकेन्ड क्लास बा फार्स्ट क्लास बेबायदि फाराग लाखिनाय खामानि मावाखै। जोंनि दृष्टिभंगियाव जोंनि नोजोराव गासिबो समान आरो जों सरकारनि जेसेबां आसनि दं बे गासिबो समानैनो डिस्ट्रिबिउट खालामदों। जोंनि लामा सामा बानायनाय बर' नन बर' गासिबो गामियानो बानायदों। जोंनि जिखिनि स्किम दं बे गासिबो जातिफोरनो समानै जों डिस्ट्रिबिउट खालामना होदों। बेनिखायनो बिथांनि जिथु बुंनाय बबे नोजोरजों बिथाङा नुनानै बुंखौ जों बुजिनो हाया। खिन्थु बिथांनि बुंनायाव बिटिसिनि खेथ्रआव जों बे फार्स्ट क्लास सिटिजेन बा सेकेन्ड क्लास सिटिजेन बेबायदि फारागखौ जों लाखियाखै आरो बेखौनो जों लाखिनाय जानो जेब्लाहालागै माननीय प्रमद बर'नि नेतृत्वआव बे सरकार सोलिगोन बेवहाय बेसिमहालागै नैबे जातिखौ लानानै फाराग गाहाय गोजौ थाखोनि रानलायनानै फाराग लाखिलायनाय खामानि मावनाया बे सोलिनाय नङा। खिन्थु आसामाव दा सोलिगासिनो दं, गोदोनिफ्रायनो सोलिदों दाबो सोलिदों। बिटिसिनि बाहेराव ट्राइबेल माहारिनि मानसिफोरखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै माइनरिटि कमिउनिटिनि मानसिफोरखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै बागानाव थानाय सुबुंफोरखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै बिथांमोनासो ट्रिटमेन्ट खालामगासिनो। दायो आङो मोनथिनो नाजागोन नोंथांनिफ्राय जिहेतु भैरबकुन्द समस्ति बिनि बागै मोनथिनो नाजागोन। जिहेतु भैरबकुन्द बियाबाव दायो गोख्रों नेताफोर इउपिपिएलनिफ्राय नोंथाङा थाबाय, बिपिएफनिफ्राय रिहुन दैमारि, बिजेपिनिफ्राय मेनन मोसाहारि बिथांमोन थाबाय आरो प्राय दायो जोङो नायोब्ला भैरबकुन्द बियाबाव ट्रिपोल माने ट्राइएंगल बेबायदि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। दा बे बेलायाव जिहेतु सासेबो दैदेनगिरिया बे भैरबकुन्द समस्तियाव खम नङा। जिहेतु नोंथाङाबो सासे बिटिसिनिनो बारग' डिपुटि चिफ, फारसेथिं बिपिएफनिया जाबाय बिपिएफनिफ्राय मोनसे समनि मिनिस्टार बेबायदि आरो सासेया जाबाय थाखायै फैसायै सासे गोनां सुबुं बिथां। दा बे बेलायाव नोंथाङा नैबे भैरबकुन्द समस्तियाव थांनाय बारनि बायदि फिन खेबसे बे भैरबकुन्द समस्तियाव नोंथाङा देरहाफिनगोन होननानै आसा खालामो ना? ओरैनो दा जिखिनि बारहावा नुदों फिल्डआव गिदिंनानै बेखौ नायोबा जों बेखौनो बुंनो गोनां जादों जे एबारबो इउपिपिएलआनो देरहागोन भैरबकुन्द समस्तियाव।
नो डाउट जहा बीपीएफ नि जायजन बिजाथि 20 बोसोर एमएलए मोन 10 बोसोर मन्त्रीमोन पावरफुल मन्त्रीमोन किन्तु बिथांनि 20 बोसोरनि हिस्ट्रिखौ रायजोफ्रा दाबो बावाखै 20 बोसोराव बिथाङा समस्तिनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौमोन बेखिनि मावनायखौ नुवाखै दा नैबे जोंनि भैरबकुन्द ओनसोलखौ आं समस्तिनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै किन्तु ओनसोल भैरबकुन्द ओनसोल दा सपनगाव गुमगाव माजरगाव आंग्राजुलि कसुबिल बेखिनिखौ लानानै जों भैरबकुन्द होननानै हमना लायो बे ओनसोलाव किन्तु बिथांनि समाव जेबो खामानि जेबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटि जायाखै दा आंनि गामिजों नांजाबनाय सिमासे गामियानो बिथांनि टि गार्डेन दं साहा बागान 500 बिघा साहा बागान दं दा साहा बागान थानाय हिसाबै बेखिनि ओनसोलखौ बिथाङा डेभेलप खालामनांगौ खिन्थु डेभेलप खालामाखिसै जोंनि गामियाव बिथांनि बे 20 बोसोर पिरियडआव बुंनो थाङोब्ला अन्थाइ थारसेबो गोलैयाखै लामा सामा बानायाखै आरो जोंनि गामिनि रायजोफोर सोरबाफोर माबाफोर बिनो थांबा बिथाङा बुङोमोन नोंथाङा बै एनडिएफबि गामिनि बेनिखायनो नोंथांमोननो हरनाया एनडिएफबि आं एनडिएफबि जानांगौ खिन्थु बाखि रायजोफ्राथ' बिथांनो भट होदोंमोन दा आं हारसिं एनडिएफबि जानायखाय गासिबो गामिनि रायजो राजाफोरखौ बनसित खालामदों बे उचित बे पलिटिकेल लिडारनि आखुथाय जानाङा नंगौ दिनै बिथांनि गामियाव आं लामा मोननै बानायना होदों दा बिथाङा थानायखाय आं होआ होनना बुंनो हायोमोन बिथांनि गामियाव आं स्किम होआ होनना बुंनो हागौ खिन्थु आं बेखौ बुङाखै बिथांनि बागानाव थानाय लामा जों दोंनै बानायना होदों सिसि ब्लक लामा गावनि बागान गेजेरजों टाच खालामनाय बिदि लामा मोनसे सिसि ब्लक खालामबाय मोनसेखौ सेन्ड ग्राउन्ड खालामना होबाय अथच बिथाङा गावनो बानायनो हायोमोन 20 बोसोर एमएलए थानाय हिसाबै बेखिनिखौ मावाखिसै बिथाङा बेनिफ्राय रायजोफ्रा बेखौबो बावाखै जे बिथाङा 10 बोसोर मन्थ्रिया लोंनाय दै होग्रा मन्थ्रि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि मन्थ्रि आच्छा धनस्रि दैनिफ्राय कुलसि दैहालागै बे हाजो सेर सेर थानाय जेसेबां गामिफोर दं जा आंग्राहलि थाबाय बिथिं कालाझार थाबाय फुलबारि थाबाय बेनिफ्राय जाब्रितला एरिया थाबाय गुन्द्रुबिल थाबाय बिथिं माबा थाबाय मा बुंगोन आमजुलि थाबाय बिनिफ्राय बिथिं बनमुखुलि सान्तिपुर बनगुरुं बेखिनि टटेल एलेकाया लोंनाय दैनि आंखालाव गोग्लैना दं दा बिथाङा जेथिया फार्स्ट पिएचइ मिनिस्टारजों बे समावथ' प्राय 15,000 crore वर्ल्ड बेंकनिफ्राय रां मोन्दोंमोन बिथांनि डिपार्टमेन्टआ जाहाथे आसामनि जेराव जेराव लोंनाय दैनि जेंना दं बेहाय मावनो बे लोंनाय दैनि बेबस्था खालामना होथों होननानै बे फान्डखौ लाबोदों दा 15,000 crore बे रां मोननाय हिसाबै धनस्रिनिफ्राय कुलसिहालागै जिखिनि एरिया दै लोंनायनि जेंना दं बेखिनियाव बिथाङा स्किम मावनानै 150 crore थाखा बेयाव इनभेस्ट खालामनानै खामानिखौ मावना होनायमोनबा बे ओनसोलनि रायजोफ्रा दै लोंनायनि जिथु जेंना बेनिफ्राय बारग'नो हागौमोन खिन्थु बिथांनि बे 10 years मिनिस्टार थानाय समाव बे ओनसोलाव वाटार प्रजेक्ट लायाखै होनना लादों खिन्थु मोनसेबो प्रजेक्टआ साक्सेस जायाखै रायजोफ्रा गरसेबो दै लोंनो मोनाखै बिथांनि प्रजेक्टनिफ्राय बेनिफ्राय जों जेब्ला सरकार दायो 2020 मायथाइयाव बे समाव भारत सरकारनिफ्राय जल जीवन मिशन होननाय स्किम फैदोंमोन आरो बे स्किमनि गेजेरजों बिथाङा बानायनाया आद्रा थालांनाय असल जाना थानाय बे स्किमफोर बे माबाफोरखौ प्रजेक्टफोरखौ जों रिट्रभेट खालामनानै रिन'भेसन खालामनानै फाहामनानै मेरामति खालामनानै जों दै लोंनाय स्किम बेखौ साक्सेस खालामनो हाबाय दा गोबां जायगायाव दै मोनलोङोसै ओमफ्राय गोबां जायगायाव गोदान गोदान स्किम जों बेबायदि हमनानै होबाय जों दै मोनलोंनाय अबस्था जादों दाबो खिन्थु गोबां जायगायाव दासिमबो जों दै मोननाय बे आंखाला दै लोंनायनि आंखाला जोबाखै जों मावगोन दा जों आसा खालामदोंमोन अन्तत' बिथाङा लोंनाय दै होग्रा मन्थ्रि हिसाबै बेखिनि ओनसोलनि लोंनाय दैनि जेंनाखौ बिथाङा गालांजोबगोन बिदि आसा खालामदों खिन्थु बिथाङा साक्सेस जायाखै दा बेफोर हिस्ट्रिखौ नायनानै रायजोफ्रा बेखौनो बुङो जे जाय मानसिया मन्थ्रि जानाय समावनो 15,000 crore रां मोननानै मावनो हानाय सुबिदा समावनो जों जेबो मावाखै गाबोन बिथाङा देरहानानै एमसिएलए जायोबा जोंनि थाखाय मा मावगोन खारन एमसिएलए जायोबा 50 लाखल'सो मोनो गावनि समस्तिखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावनो मात्र 50 लाख इयारलि बे 50 लाखखौ मा मावगोन बेबायदि मोनसे कुवेसना रायजोफोरनि गेजेराव फैगासिनो दं आरो बेनिखायनो आंहा फोथायनाय दं रायजोफ्रा बिथांखौ नाजावनाय नङा बिथाङा दिनै थाखा फैसा होनानै एसे दादागिरि खालामनानै सोरखौबा एटेक खालामनानै एसे गावनि बाहुबल गावनि माबाखौ देखायनो नाजानायखौ गावनि बोलो गोहोखौ दिन्थिनानै सिगिसग' खालामनानै भट आदाय खालामनो नाजानायखौ जों नुनो हादों आरो बेयो थारैनो गणतन्त्र देशनि सासे गणतन्त्रखौ फोथायनाय कन्टेस्ट खालामग्रा सुबुंनि थाखाय लाजिथावथाव जे गावनि मासल पावार बाहायनानै देरहानो नागिरनाय सोरखौबा बुग्लुं सुग्लुं खालामनाय सोरनिबा
इलेक्शन केम्प इलेक्शन अफिसफोरखौ एटेक खालामनाय बे थारैनो मुगैथाव सोंखारिथाव आरो बेबायदि अगेन खामानिनिफ्राय बिथाङा गोजान जाना थानाया मोजां जिहेतु डेम'क्रेसि जायहाबाबो केम्पेइन खालामनायनि मोन्थाय दं जायहाबाबो अफिस खुलिनायनि मोन्थाय दं बे मोन्थायनि एगेन्स्टै बिथाङा गावनि मासोल पावारखौ बाहायनानै सोरखौबा सिगिस' खालामनाय सोरखौबा बुग्लुं बुसि खालामनाय सोरबा थाखा फैसा सोनाय बेखौ मोनसे सयभ सभा सिभिलाइज ससाइटिया रावबो एक्सेप्ट खालामा बेनिखायनो बेबायदि एक्टिभिटिसआव इनभल्भ जानाय बिथांखौ जों सोंखारिदों बे दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बिथांखौ सोंखारिदों जे बिथाङा सासे डेम'क्रेटिक पार्टिनि सुबुं हिसाबै दैदेनगिरि हिसाबै थांनाय 20 बोसोर एमएलए जानाय हिसाबै बे पलिटिकेल मरेलिटिखौ पलिटिकेल एथिक्सखौ बुजिनानै जाहाथे डेम'क्रेसिनि जिथु केरेक्टारिस्टिक बेखौ रैखा खालामनो जाहाथे एबार कन्टेस्ट खालामना बेखौसो खावलायदों बेनिखायनो जों बेखौनो बुंनो सानदों आं जे बिथांनि थांनाय 20 इयार्सनि जिथु हिस्ट्रि बिथांनि जिथु एक्टिभिटिस बिथांनि जिथु फेलार बेखौ नुनानै रायजोफ्रा बिथांनो भट होआ बेनिखायनो आं बिथांखौ गियाखै नेक्स्टआ जोंहा बिजेपिनि प्रार्थी हिसाबै नट दा बिजेपिया नेसनेल पार्टी बहुत थाखा फैसा दं गोबां मानसिबो दं खिन्थु बिथांमोननि जिथु जेजों बिजाथि बिथाङा एखेबारे गोदान पलिटिक्सआव गोदान सासे बिजनेसमेनसोमोन यां बेनिखायनो बिथांनि एगेन्स्टआव आंहा बुंनांगौ जेबो गैया खारन बिथां यां इनएक्सपिरियेन्स बेनिखायनो बिथांनिफ्राय रायजोफ्रा बेसेबांखिनि आसा खालामा बे एसे डाउटफुल बेनिखायनो आं बिथांखौबो गिया बे समाव आङो जिथु सावरायनाय हाबाफारि जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय आरो मोननैसो सोंथि खालामनानै बा गुसुं गुसुं बिनि फिननायखौ मोननो लुगैनानै सोंथि खालामनो सानबावगोन बा नाजाबावदों दा जिहेतु नोंथांमोना 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन आरो नोंथाङाबो सासे बे गोरोबथानिनो सागानगिरि दा बे बेलायाव नोंथांमोननि जिथु एकर्ड खालामनाय सिगनेटरि दा बेहाय जिथु नोंथांमोना एनडिएफबिनि केडारफोरखौ माने जायफोरा जेलाव दङमोन केस जादोंमोन बिथांमोनखौ रिलिज खालामनायनि मोनसे दफा दङमोन बेहाय दा बे दफाया दिनैसिमबो माने बेसेबां लेभेलाव जादों आरो नोंथांमोननि नोजोराव बा बोरैहाय जे माखासे केडारफ्रा जेलनिफ्राय गबाय आरो माखासे केडारफ्रा दंबावो दा बैफोर प्रसेसा मा थासारियाव दं नैबे समाव ओरैनो जोंहा जिथु बिटिआर एग्रिमेन्ट बेवहाय मोनसे माबा दंमोन मोनसे दफा दंमोन जे जायफोर मुभमेन्ट समनि समाव जानाय जायफोर केस बे केसनि जायफोर नन हेनास बेखौ लोगो लोगो उइथड्र खालामनाय जागोन आरो बेबायदि हिसाबै बेनिफ्राय हाइनास क्राइमखौ बेखौ जायफोर हाइनास क्राइम हाइनास केस बेफोरखौ फारि फारियै लिगेल प्रसेसजों डिसकासन खालामनानै रेहाय होनाय जागोन दा बे मथे इतिमध्य जोंहा प्राय 400सो केस उइथड्र जाजोब्बाय आरो गोबां बाखि दंबावो प्राय 2000सोनिबो खासा-खासि केस उइथड्र खालामनो बाखि दङ किसुमानखौ बे जिहेतु कर्टआव हाजिर जानाय कर्टआव ट्रायल प्रसेसजों बेखौ फोजोबनाय जागोन बेनिफ्राय माखासे केस जायफोर जेलाव दं बिथांमोना फ्रायानो किसुमाना कनभिक्टेड दा कनभिक्टेड केसखौथ' उइथड्र खालामनायनि बाथ्रा फैया बेखौ ट्रायल खालामनानै रिभिउ खालामनानै सिगांनि अर्डारा माबाफोर भुल दं जादों नामा बेखौ रिकनसिडार खालामफिननायनि बाथ्रा दं दा बेखिनि प्रसेसा सोलिगासिनो दं बेनिफ्राय माखासे केसा सिबिआइ केसाथ' गासिबो कनभिक्टेड गोजा बेखै 2020 मायथाइनि जिथु 28 मायथाइनि 2008 मायथाइनि बे ब्लास्टिं केसाव जायफोर मानो बे गासिबो सिबिआइ केस 2008 बे सिबिआइ केसा गासिबो कनभिक्टेड आरो बेखौ ट्रायलनि गेजेरजोंसो ट्रायल खालामनानै बे सिगांनि जिखिनि अर्डार जिखिनि कनभिक्सन जिखिनि भार्डिक्ट बेखौ रिकनसिडार खालामनायनि जिथु एपिल बे एपिलनि गेजेरजोंसो बेखौ माबाखौनो फोजोबहैनांगोन दा जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिनि केसाबो बे सिबिआइ केस आरो बिथाङाबो कनभिक्टेड एग्रिमेन्टनि सिगाङावनो कनभिक्टेड जाबाय कनभिक्टेड जानायखाय बेखौ रिट्रायल खालामफिननायनि केसखौ फोजोबनायनि अनगायै जेबो उपाय गैया बेखौ गोबाङानो बुंनाय एग्रिमेन्ट जाब्लानो गासै केसखौ उइथड्र जागोन माबायाबा जायफोर आन्डार ट्रायल जाबाय थानाय बेफोरखौ उइथड्र खालामनाय केस खिन्थु जायफोर कनभिक्टेड जाखाबाय बेखौ बिदि इजिलि माबाफोरना एग्रिमेन्ट जाबाबो उइथड्र जाया बेखौ कर्टनि गेजेरजों बोरै हागोन हाया बेखौ फोजोबनानै माबा रिकनसिडार खालामफिननानै रिभिउ खालामफिननानै
केसखौ फोजोबहैयोबासो बे गबोनो हागोन दा जों बे प्रसेसखौ मावगासिनो दं गोबां माखासे माबाफोर दा माखासे अपोजिसन पार्टि बा जायफोर जोंनि इउपिपिएलनि बिरोधियाव थानाय सार्कारफोर दं बिथांमोना अपप्रचार खालामदों जे रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दा आथिखालनि सरकार जेबो मावाखै होननानै बेनो जों इउपिपिएल इनभेस्ट मा खालामनानै एंगेज खालामनानै रन्जन दैमारि आरो बिथांनि जिखिनि दं ओमफ्राय 25-30 जनसो सिबिआइ केसआव कनभिक्टेड जाना दं बिथांमोननि केसखौ रिभिउ खालामनो थाखाय दा सम सम बेलाव दिहुननो थाखाय जों नाजागासिनो दं आरो बेनि थाखाय जों अन्तत बिटिआर सरकारखौ more than 150 crore 1.5 crore थारमाने 1 crore 50 लाखसो इटिमेटेड खरस खालामबाय आरो खालामबाय थादों रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय दैमारि आरो बिथांनि जिखिनि माबा दं सिबिआइ केसआव जायफोर कनभिक्टेड जादों बिथांमोननि केसखौ रिभिउ खालामनो थाखाय आरो बेलाव दिहुननो थाखाय जोंनि खामानिखौ बे 1.5 crore थाखा खरसा जाबाय दा खिन्थु गोबाङानो रन्जन दैमारिखौ दिहुननांगोन होननायाव फैसा कालेक्सन खालामनो जागासिनो दं जे दानि सरकार जेबो मावाखै बेनिखायनो जोङो रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय केस नांगासिनो दं बेयाव जोङो हेफाजाब होनानै गोबां मानसिनिफ्राय गोबां संस्थाफोरनिफ्राय फैसा कालेक्सन खालामनो जागासिनो दं खिन्थु खरसखौ जों इउपिपिएल सरकारसो दा 1.5 crore बांसिन खरस दा बे माबाया प्रसेसा सोलिबाय थादों बेखौ नाजादों बेनिफ्राय 2014 मायथाइनि जिथु केसआव हमजानाय दं बेवहाय 60सो दं बिथांमोननि माखासेयाथ' कनभिक्टेड जाबाय 12 जनसो कनभिक्टेड बिनिफ्राय 7 हें अर्डार डेथ सेन्टेन्स आरो माखासेया लाइफ इमप्रिजन 12 जनसो कनभिक्टेड जाबाय बाखिफ्रा ट्रायल जागासिनो दा बे जाबाय एनआइए केस दा एनआइए केसखौ खिन्थु जों हम मिनिस्ट्रिजों सावरायै स्टेट केसआव दा सिआरपिसि बा एमपिसिबि केसआव लाबोनो हाबाय आरो बेजों इजि ट्रायलजों माबा हासिं बेखौ उइथ' खालामनो जासिगोन दा बेखिनि प्रसेस खालामनो जोंहा बे 4-5 बोसोर नांगोन दा बे 4-5 बोसोरनि उनाव जों केसखौ मोनसे अन्तत एनआइए केसखौ जों स्टेटआव लाबोनो हाबाय दा कमन जिथु माबा जेनेरेल जिथु केस बेजोंनो ट्रायल खालामनानै बा उइथ' खालामनाय बा माबा खालामनायखौ लाबोनो हासिगोन मावफुंनो हासिगोन बे जायफोर कनभिक्टेड बेखौथ' जों केसफोरखौ रिभिउ खालामनो होनाय बा जों बेखौ बेलाव दिहुननायनि माखासे नोजोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं निश्चय आङो जोबथि सोंथा नोंनियाव खालामनो सानबाय जिहेतु दायो बिसायख'थि आरो बिसायख'थि जानायनि उनावनो नोंथांमोना हयथ' 26 तारिखनि उनाव जितु नोंथांमोना सरकार दानायनि मोनसे पलिसि खालामगोन बा खपद ग्रहण लानायनि मोनसे बे समाव पलिसि लागोन दा बे समाव सिपखौ इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर'खौनो जाफिननायखौ बयबो दायो सरसा खालामबाय बा नोंथांमोननि हान्जानिफ्राय डिक्लेयार खालामनाय बायदि जाबाय दा नैबे समाव थांनाय बारनि बायदि गबिन्द चन्द्र बसुमतारिया बिटिसिनि डिपुटि चिफ बेखौ जाफिननो हागोन ना बेयो निर्भर खालामो दा दैदेनगिरि साख्रि इलेक्सन समाव जों जितु इलेक्सन गेलेयो एमसिएलनि थाखायसो इलेक्सन गेलेयो चिफनि थाखाय इलेक्सन गेलेनाय जाया दा बे माबाफ्रावबो एमएलए हिसाबैसो इलेक्सन गेलेयो चिफ मिनिस्टारनि थाखाय इलेक्सन जाया बा प्राइम मिनिस्टारनि थाखाय इलेक्सन जाया एमपिनि थाखाय इलेक्सन जाया जोंनियावबो नैबे काउन्सिलाव एमसिएलनि थाखाय इलेक्सन दा बै ओनसोलनि जाय मेजरिटि एबसलिउट मेजरिटि मोनगोन बिथांमोना सरकार दागोन आरो सरकार दानोबा सोर चिफ जानांगोन बै इलेक्टेड माबाखौसो डिसाइड खालामो आरो इटिमेटलि जोंहा लिडार्स थांनाय समाव जिखिनि आनकमप्रमाइजिं लिडारशिप हिसाबै जों जायखौ गनायदों बेखौ नेक्स्ट इलेक्टेड जानायनि उनाव बिथांखौनो जों माबासे इउनानिमासलि डिसिसन जितु थांनाय 5 बोसोर बिथाङा जिबायदि इफिसियेन्टलि सरकार सालायबाय लिडारशिपखौ होबोबाय बिथांनि एगेन्स्टै बिथांनि एगेन्स्टै कन्टेस्ट खालामनो हानाय जिहेतु जोंनि पार्टिनि गेजेराव रावबो गैया सिंगल हेन्डेडलि बिथाङा जिखिनि पार्टिखौ इफिसियेन्टलि सालायबोबाय स्मुथलि सालायबाय जों इलेक्टेड सोद्रोमा निश्चय बिथांनोनो लिडारशिपखौ आरो जायखिनो जों लिडार इलेक्टेड माबाफोरनि मेम्बारफोरनि जायखिनो लिडार होनो सायख'नो चिफ जागोन दा आंनि बेलायाव डेपुटि चिफ होनाय गैया बे चिफनि सायावसो थारगोन एक्सुवेलि माबा थांग्रा कनस्टिटिउसन एग्रिमेन्ट जितु कनस्टिटिउसन बे थाङोब्ला डेपुटि चिफनि पस्टआनो गैया दा बेखौ
जोंनि गेजेराव एडजास्ट खालामलायनानै लानायसो बेनिखायनो चिफ गैयाब्लाबो रावबो आपत्ति खालामनाय डेपुटि चिफ जुदि चिफआ बुङो एबार डेपुटि चिफ रावनोबो होलिया रावबो बानायलिया अब्लाबो आपत्ति खालामनो गोनां जायो सिगाङाव हाग्रामा महिलारिया गाव चिफ जानानै खाम्फा बरगयारि बेखौनो डेपुटि चिफ होबाय एग्रिमेन्टखौ डेपुटि चिफ थादों होननाय गैया थेवबो बिथाङा एडजास्ट खालामलायनो बेबायदि बेबस्था होनानै दा बे मोनसे लिगेसि बायदि जाना थाबाय बेखौ रैखा खालामनानै जुदि नेक्स्ट सरकाराबो सोरखौबा सासे डेपुटि चिफ होयो बे होगोन बेखौ आं बुंनो थाङा पार्टिया डिसिसन लागोन बेवहाय जोंहा लकेल सापर्टार रायजोनि डिमान्डनिबो बाथ्रा फैबाय एरियानि माबानिबो बाथ्रा फैबाय सोरखौ डेपुटि चिफ होयोब्ला बा एखेबारे होआलाबानो थायो नामा बे माबाया डिसिसना चिफ हाइकमान्ड बा पार्टिनि डिसिसन जासिगोन चिफ बेनिखायनो बे बेलायाव आङो होनांगौ होननानै दाबि खालामो कारण दाबि खालामनायनि बाथ्राखौ जिहेतु सिस्टेमावनो गैयामोन बेबायदि माबा डेपुटि चिफ थांगोन होननाय माबाया गैया दा जों जास्ट बानायना लानो ट्रेडिसन हिसाबै हमनानै होयोब्ला कन्टिनिउ जागोन आरो जुदि सोरबा बे ट्रेडिसनखौ भंग होनाय बिदि होनाय सिस्टेम गैलिया होननानै बुङोब्ला बेवहाय जों आरो बुंनो लुबैयो जोंनो नांगौ ओमफ्राय डेपुटि चिफ गैयाबाबो एडमिनिस्ट्रेसना स्मुथ जानांगौ एफिसियेन्ट जानांगौ मोजां जानांगौ रायजो राजाफोरनि सेटिसफेक्टरि खामानि मावनो हानाय जानांगौ डेपुटि चिफ होनाय होयो निश्चय जोङो गोलाव सम सावरायबाय नोंथांजों आरो नोंथाङा हयथ' गोबां बेस्थ' आरो जों मिथिनायाव जे नोंथाङा जोंनि हाबाफारिया जोबनायनि उनावनो गोबां प्रग्रामाव नोंथाङा एंगेज जागोन बेस्थ' जागोन आरो दायो जिहेतु जरदार केम्पिंनि खामानि बा मेल मिटिंआ सोलिगासिनो ओंखायनो बे समाव नोंथांखौ जोंजों सम होनायनि थाखाय आङो बड'लेण्ड टाइम्सनि टीमनि जानानै नोंथांखौ साबायखर बावबाय आरो दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बेखौ आं फोजोबनो सानबाय आसा खालामो मिजिंथियो भैरबकुन्दनि रायजो राजाजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव जानाय बर'नि अनगायै गुबुन गुबुन हारि माहारि गासै रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे इउपिपिएल हान्जाया फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावनो नागिरदों आरो थांनाय समाव मा खामानि मावखो बिनि सायावबो नोंथांमोना मोनथिदों आरो अपोजिसन पार्टिफोरा जिखोना बाथ्राखौ बुंबाय बिनि सायावबो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा क्लियारै बड'लेण्ड टाइम्सनि गेजेरजों फोरमायदों आरो जायफोरा बड'लेण्ड टाइम्सखौ नायदों नोंथांमोना बुजिदों होनना आसा खालामदों ओंखायनो बे समाव दिनैनि जि सावरायनाय मोगा मोगि सावरायनाय बे हाबाफारिखौ बेखौनो फोजोबबाय थेंक इउ